आबौमोनानि न' मोनबाय दे खिथा दं आबौमोननि न' मोनाखै आबैमोननि न' मोनबाय आबैमोननि न' मोनबाय लाखिदो इयावनो मोनफैबाय पेटेंआ हाय आं सारिनि मालाय नागिरलाय आबैखौ नागिरलाय मोनफैबाय लोगोफोर आयं मोनहानि न'खौ मोनबाय मालाय मोजां मोजां Này dusta mama bạn bisa deh. Oi, oi, oi. Miếng bát, hả? Miếng bát nữa. Oi, oi bên đây, oi bên đây. Akhirnya harus sampai bahang dulu. Kamu ini kudu apa lah hanor. Mana itu? Arifai, guligan. Ada. Sini kada? Orang nggak? Hasilnya di nang lagi orang nggak? Mama banai beta deh. Biji gue nama, jangan biji bayi. Guys, ini kita berdeng. Guys, ini kita berdeng. Baik. Sampai deh. Sudah. Kesem lagi deh. Makan जाखांबाय ओमफ्राय जों जागासिनो ओंखाम जाखांबाय जोंहा नों मा ओंख्रि जाखो दे खिथालाय गासिबो नों खिथालाय दे मा ओंख्रि जाखो नोङो मा ओंख्रि जानाय दालि ओंख्रि ओमफ्राय Abia मा बेदर जाखो? आबैया मा बेदर जाखोनाय? आले मा बेदर जाखोनाय आबैया? आबैया दालि ओंख्रि ओमफ्राय?
आबैया माबा मा बै सेथिंजाय थानायानो जाबाय जोंहानि आयं बुरि आयं देरसिन आरो ओमफ्राय गेजेराव थानाया जोंहानि आइ ओमफ्राय नैबे आरो नैबे ओंखाम जाबाय थानाया जाबाय आयं सेकेन्ड नाम्बार आरो नैबे